खुलुमबाय अनदेग्रा गासै आइ आफारि बिदा फंबाय आरो बिबनानावमोन दिनै बे ज्योति प्रेयार मिनिस्ट्रिनि गेजेरजों साफ्रोमनिसिम आंनि गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोन आं बावहरो आरो फैगौ बोथोर जाय अनसलाफोर जिसु ख्रिस्टनि सारिनाय बोथोरा सफैगासिनो दं बे फैगौ बोथोर ख्रिस्टमासनि मुङैबो साफ्रोमनिसिम आंनि गोरबोनि अननाय सिबिनायखौ हामलायनायखौ गेदेर रंजानाय सानखौ हामलायथिनानै नोंथांमोननिसिम जानोगौ नोंथांमोना मोजाङै दं आरो मोजां सम आरो बोथोरा नोंथांमोनखौ दैदेनलांगासिनो दं बे गासैबो खाबुफोरखौ मोननायनि थाखाय दिनैबो आं नोंथांमोननिसिम बे ज्योति प्रेयार मिनिस्ट्रिनि गेजेरजों बे सावगारिखौ लाबोनो मोननायनि थाखायबो आंनि गोजोननायखौ नोंथांमोननो बावहरबाय गोजोन्थों अनजाग्राफोर दिनै बे सावगारिया मा आरो मानि थाखाय नोंथांमोना फारि फारि नायलांनो हागोन जों गोबांथार मानसिफ्रा देहानि थै आरो मोदोमजों दाजानाय इसोरा बे गाव बादिनो जों गासै मानसि हारिखौ दादोंमोन आरो बे जेब्ला इसोरा बे बुहुम आरो सोरगो गासैखौबो दानायनि उनावहाय जेब्ला बियो मानसिखौ जोबनायाव दादों आरो बे मानसिखौ दानाया माजों हाद्रिखौनो बे हानि मुसुखा खालामनानै गावनि गोथार हांखौ बे सोना होदों बेनिफ्राय बे मानसि हारिया गोथां हां मोननानै दिनै गासै जिब जुनार बिफां लाइफां गासैनि मादाव गोजौसिनाव जायगा मोननाय अनजानाय बयनिफ्राय देरसिन जिब बे मानसि हारिखौ इसोरा गाव बादिनो दानाया बेनो दिनै बे गाव बादि दानाय बे मानसि हारिया हाजोंनो दाजानाय आरो हाजोंनो गोरोबफिनगोन बे हाजों दाजानाय बे मानसि हारिया नाथाय जोङो दुखु सैयो गाबनाङो मालाबा जोंनि देहाफ्रा लोरबां जायो मानोना बे गासैबो हाजों दाजानाय देहाफोरनाव थैजों आरो मोदोमजों लोगोसे थानायखाय मानसिनाव लोमजानाय बेराम दुखु जेंनाफ्रा अरायसम साफ्रोमनि जिउआव दङ सोरबा गोनां गिदिरब्लाबो सोरबा हावरियाब्लाबो सोरबा बेबायदिनो धोनिब्लाबो सोरबा धार्मिक सोरबा पापि गासैबो सुबुं हारिफोरनि देहा सोलेरा जेब्लायबो बे हाजों दाजानायखाय लोरबांथि देहाखौ जों मोननो नांगौ मानोना इसोरा जेब्ला आदम आरो हेवाखौ साव होदोंमोन जेरै बे बबेनिफ्राय माने गावनि बोसोनखौ लायैयाव इसोरा जेरै बे आदमखौ साव होदों आदम नों हाद्रिखा नों हाद्रिजोंनो नोङो गोरोबफिनगोन आरो नों बे हायावनो थैस' थांस' खाफानि गोलोमदैखौ हायाव खोख्लैनानै नों मावनानै जानांगोन बेनिखायनो मानसि हारिया माब्लाबाबो नैबे दुखु आरो जेंनानिफ्राय रावबो बारग'नो हाया थैनायनिफ्राय रावबो बारग'नो हाया गुबुन गुबुन जेंनाफोरनिफ्राय जानो हागौ बारग'नो हागौ नाथाय बे इसोरनि सावनिफ्राय जाय बे दुखु लोमजानाय साजानाय बेराम गाबनाय बे गासैबो बे इसोरनिफ्राय फैखानायखा बेखौ रावबो बारग'नो हाया जायनि थाखाय अनजागाफोर बेनि सोमोन्दै आं दिनै नोंथांमोननिसिम बे सावगारिखौ लाबोदों जों माबे खारननि थाखाय जोङो लोमजायो आरो बबेनिफ्राय जों बासायजायो अनजागाफोर आं दिनै बाइबेलनि बोसोरखौ लाना एसे बिजिरगोन साफ्रोमबो खोनासंग्राफोर नोंसोर गियानि मानसिफोर गोसो गोथौ मानसिफोर जायफ्रा बे चेनेलखौ नायग्राफोर साफ्रोमबो जिउ आरो मेगनजों नोंसोर अनसायग्राफोर नोंथांमोननि आंनि गुरै खावलायनाय मानोना नोंथांमोना साफ्रोमबो गियानि बोसोन बिजाबनि 15 सैदो फरायलायनाय दं गियानि मानसिफ्रा सोलोंनो हास्थायो नाथाय मूर्ख मानसिफ्रा जे रोंबाय बेखौ थोबाय होननानै लायो अनजागाफोर बेजों मा फोरमायखो मानोना जों साफ्रोमबो इसोरनि जिउजों दाजानाय जानांगौ सोरबा MA फरायनाय सोरबा BA फरायनाय सोरबा गोरों गोरा डक्टर इन्जिनियार अफिसार मिनिस्टार गुबुन गुबुन रोखोमनि थाखोनि सुबुंफोर बे हादराव दं नाथाय बेखौ रोंनानै गावखौल' रोंगौथि मोनबाय होननानै गियानि होनना जों साननो नाङा नाथाय जों जायफ्रा गियानि बिसोर बांसिन सोलोंनो हास्थायो नाथाय जायफ्रा गावनि रोंनायखौ लानानै आं रोंखाबाय आंहा सोलोंनांगौ जेबो गैया मिथिनांगौ जेबो गैया बेखौ मूर्खजों रुजुदों बेनिखायनो गियानि मानसिफ्रा सोलोंनो हास्थायो मूर्ख मानसिफ्रा जे रोंबाय बेखौनो थोबायना लायो जों गावखौनो रोंबाय होननानै आङो सासे गिदिर मानसि जाखाबाय सासे रोंगौथि मोननाय सासे गिदिर अफिसार सासे इन्जिनियार सासे डक्टर गासै PhD गावखौनो सासे गिदिर इन्जिनियार आरो गासै गावखौनो सासे बैगियानिक होननानै गावखौ गोरों खालामना लाबायब्ला बेखौ मूर्खजों रुजुयो नाथाय नोंथांमोना बे चेनेलखौ नायग्रा रावबो गाव मूर्ख नङा नोंथांमोना बयबो गियानि
बेनिखायनो दिनै नोंथांमोननि सायाव बेखौ मिथिनो मोनदों नोंथांमोना माखासे नैबे सोलोंनो गोनां बाथ्राखौ नोंथांमोना सोलोंनो नाजा आं दिनै नोंथांमोननि जाय आंनि रोंगौथि मोननाय बेखौ बाथ्राखौ लाना फोरमायनो सानदों अनदायगाफोर जोङो इसोरखौ फोथायो साफ्रोमबो बे हादराव जिखि धोरोमनि सुबुं जाया मानो जिखि धोरोमनि सुबुं जाया मानो बयबो इसोरखौ फोथायो जानांगौ बे हादराव सोरबा इसोर फोथाय सुबुंफोरबो थानो हागौ बिथांमोननि थाखाय जों बिथांमोनखौ बिजिरनो थाङा नाथाय जों बयबो इसोरखौ अनग्रा फोथायग्रा गासै सुबुंफोर दिनै अनदायगाफोर जों इसोरखौ फोथायो होननानै नाथाय जोङो मुलि जानाङा जोंनि थाखाय डाक्टार नाङा जों मालाबाबो बेफोरनि डक्टरनि मुलिफोर आरो बेफोरखौ नाङा होननानै सोरबा जुदि बे गावखौ बेबायदि बुंनानै लादोंब्ला बेखौ गियानि होना बेखौ मुर्खजों रुजुयो गोबांथा जोंनि गेजेराव इसोरनि खामानि मावग्राफोरबो थानो हागौ बिथांमोना बेबायदिनो दाब दाब जायगाफ्राव गावखौनो बेबायदिनो इसोरनि बोर मोननाय इसोरनि बोलो मोननाय गावखौ गेदेर खालामनाय मानि इसोरनिफ्राय गावखौ जौसिनाव खालामनाय नाथाय जों माब्लाबाबो इसोरनि गेदेरसिन जानो हाया आदमा हेवाया गावखौनो इसोर बायदि खालामनो साननायावनो इसोरनि साव मोनदों बिसोरो नोरगाव जोख्लाय हरजादों बेबायदिनो जोंबो दिनै गावखौ गेदेर खालामब्ला जोंबो जोबनायाव बे साजाखौ मोननो नांगोन बेनिखायनो अनजागाफोर नोंसोर रावबो बे जायगायाव जायफ्रा बे स्टेन्डआव फरायग्रा रावबो नोंसोर मुर्ख नङा गियानिफोर सोरबा बिसग्राफोर सोरबा इसोरनि खामानि मावग्राफोर गासैबो नोंथांमोना गियानजों बुंफबनाय अनजागाफोर गोबां मानसिफोरनियाव जेरै बिसनो फैयोब्ला खायसे खायसे बुङो बे समाव सासे समाव आंखौ वेस्ट बेंगलनि बिथाङा सानसे समाव आंखौ बुंहरदोंमोन ब्रादार दैमालु आं मोनसे बिग्रा सेन्टाराव फैदों बे बिग्रा सेन्टाराव नाथाय आङो सानथामजों सिगां आं मेलेरियाजों दंमोन टाइफयडजों भुगिजादोंमोन जन्डिस दङमोन आरो बिनि थाखाय आं मुलिफोर लाबोदोंमोन आरो बिथांमोना गावसोरनि प्रेयार सेन्टाराव बिथांखौ लेंहरनायलाय जेब्ला बे प्रेयार सेन्टाराव हाबो अब्ला बिथांमोना बुंबाय नोंसोरो इसोरनि मुङै गासैबो आखायाव लाबोनाय नोंसोरनि मुलिफोर जे जन्डिसनि लाबोनाय नोंसोरनि आखायाव लाबोनाय जाय मेलेरिया टाइफयडनि बेफोर गासैखौबो नोंसोर बाहायनो नांलिया मानोना नोंसोरखौ जों बिनानै सोखाखासिगोन बेबायदि होननानै बिथांनि गोसोआव थुलुंगा होबाय बिथाङा मोना फोथायनानै बे मुलिखौ सावबाय बे मुलिखौ गारबाय जाय मानसिया मेलेरिया टाइफयड जन्डिसजों भुगिना फैखानाय बिथाङा सासे वेस्ट बेंगलनि बेरामाव गोग्लैनायमोन बिथाङा आंजों मोजां जगाजग लानाय जेब्ला बे प्रेयार सेन्टाराव आसामाव फैयो अब्ला बिथांमोना बे प्रेयाराव हाबबाय इसोरनाव फोथायनानै खुलुमबाय जेब्ला बिसोर इसोरखौ फोथाय बिग्राफ्राबो बिना होबाय थाबाय जेब्ला 7 दिनसो जायो अब्ला बे मेलेरिया बारा जालांबाय टाइफयडआ बारा जालांबाय जन्डिसआ बारा जालांबाय थै गैयै जाबाय अब्ला बियो जानो हालिया अब्ला बिथांमोना बुंगासिनो दं सिन्था खालामनाङा नोंनि फोथायनाया लोरबां जादों नों गोख्रों फोथाय अब्लानो नों हामगोन नाथाय बिनि मेलेरियाया बेखौ रासिन नाख्रेबबाय बिनि टाइफयडआ बिनि मोदोमखौ रासिन नाख्रेबबाय बिनि जन्डिसआ बेखौ बांसिन नाख्रेबबाय थै गैयै जाबाय जाय मानसिया फोथायनानै दिनै बे बिग्रा सेन्टाराव फैदोंमोन बे बिग्रा सेन्टाराव नाथाय बिथांमोननि बिग्राफ्राबो दिनै बिसोरो गावसोरखौनो गेदेर खालामनायलाय मुलि नाङा डक्टरनि जेबो नाङा बेबायदि होननानै बिथांमोना बेखौ फोथायनायनि लामायाव आगान सुरबाय अब्ला बिथांमोना फन खालामदोंमोन ब्रादार आं मोनसे प्रेयार सेन्टाराव दं बे प्रेयार सेन्टाराव थानानै आंनि सिगांबो 3-4 थैना थांबाय मानि थाखाय थैगो बिथांमोना बे जायगा प्रेयार सेन्टाराव जायफ्रा मेलेरियाजों सोरबा केन्सार बेरामजों सोरबा दै नांगौ सोरबा प्रटिन नांगौ भिटामिन नांगौ जानाय नांगौ आदार नांगौ बिसोरबायदि मानसिखौबो बिथांमोना खोमसि फोथायनानै रं टिचिं फोरोंनानै दिनै बिथांमोनखौ दै थरथिंसेबो लोंहोआखै बिथांमोना ओंखाम खबसे जाहोआखै मुलि थरसे जाहोआखै आरो जायनि थाखाय दिनै बै माखासे मानसिफ्रा ओंखाम मोनजायैयाव दै मोनलोङैयाव मुलि मोनजायैयाव बिथांमोना बे जायगायावनो बाब्रा थैना थांबाय जेब्ला थैयो अब्ला बिथांमोना मा बुंखो जोंनि बिनाजों थोंजों सोरगोरायजों मोनहैबाय बेबायदि बुंनानै बिथांमोनखौ बिदाय हरबाय नाथाय बे गोरोन्थि बेखायनो जोङो गियानि मानसिफोर साननो गोरों मानसिफोर मालाबा बिदि मुर्खबादि जों जानो नाङा सोरबा बिसग्रा सोरबा बिग्रा नोंथांमोनाबो गावखौ नांगौ उखैनानै बिथांमोननि थाखाय बिना नाथाय बेमारि मानसिखौ मालाबाबो उखै जाहोनो नाङा बेबायदि ना मुलि थरसेखौ नोङो जानो नाङा होनना बुंनो नाङा जाय बिथाङा जेरै थैहां जानायाव बिथाङाबो आंनो हरबाय आंनि सिगां 3-4 थैबाय बिथांमोना ओंखाम दै गांनानै उखैनानै माब्लाबाबो थैलांबाय
बेखौ नुनानै गिनाय फैदों अब्ला नोंथाङा गोख्रैनो बे प्रेयार सेन्टारनिफ्राय नोंथाङा बाहेरायाव ओंखारदो आरो बिथाङा खस्थ' मस्थ' ओंखारबाय आरो बिनि लोगोआव बेखौ लानानै जेब्ला थाङो जेब्ला मोनसे हस्पिटालाव बङाइगाव जेब्ला एडमिट जायो डक्टरा बुंबाय 2 घन्टासोनि उनावब्ला नों थैसिगौमोन आरो बे जायगायाव बियो मोजां ट्रिटमेन्ट लाबाय मोजाङै ट्रिटमेन्ट लानानै बे टाइफয়েड मेलेरिया जन्डिसनिफ्राय जेब्ला मोजां ट्रिटमेन्ट लायो बिनि उनावसो बियो बे जायगायाव सप्ताह खेबनै थानायनि उनावसो बियो जिउआव बासायजानायखौ मोनबाय अब्ला बिथां बुंबाय नोंथाङा जुदि इसोरनि जिउजों मोनदांना बुंहरामोनब्ला आं बे प्रेयार सेन्टाराव थैसिगौमोन अनदायगाफोर बेनिखायनो गुरै खावलायो जों इसोरनि बोर मोनबाय होननानै सोरबा बिदा फंबायखौ नोंसोरो बेबायदि दाख्लाम आरो मुलि थरसे जानाङा होननानै बिदि दाबुं अनदायगाफोर नाथाय बे गोरोन्थि दिनै आं नोंथांमोननिसिम बाइबेलनि गेजेरजों माखासे बाथ्राखौ खोन्थानो लुबैदों जेरै जिसु ख्रीष्टआ जेब्ला जहननि 9 बालामनि 10 सिरियाव आं फरायनो बेफोरखौ बुंनानै बियो हायाव मुजुनानै जोमोदैजों हाब्रु खालामबाय आरो बिनि मंगनफोरनि सायाव लिरनानै बेखौ होनबाय थां सिलोमनि फुख्रियाव सुगारहै बिनि मानिया जाबाय थानार जानाय अब्ला बियो थांनानै सुस्राहैदों आरो बियो गुनो जानानै थांफिनदों बिनि गामिनि मानसिफ्रा बेखौ सिगाङाव बिबाय बायनाय एबा नुनायफोरखौ मोनबाय बे मानसिया जनानै बिबाय बायग्रा नङामोन खोमा सोरबा होनबाय बेनो गुबुनफ्रा होनबाय नङा नाथाय बेखौ बादि नुयो बे मानसिया बुंफिनबाय आङो बेनो बिसोरो सोंबावबाय नोङो दा माब्रै नुखो बियो बुंफिनबाय जिसु होनजानाय मानसिया हाब्रु खालामनानै आंनि मेगनफोराव फोननानै आंखौ होनदों थांनानै सिलोमाव सुगारहै थोननाय बादि आङो सुगारहैदों आरो आङो गुनो जादों बिसोरो सोंबाय बियो बहा बियो बुंफिनबाय आं मिथिया जिसु ख्रीष्टआ हामबायजाथों अनदायगाफोर जेरै गोथार बाइबेलनि 9 बालामनि जेरै दसेनिफ्राय जों फरायना मोनबाय जाय जोनोमनिफ्राय बिमानि गोरबोनिफ्राय खाना मानसिया जेरै बुहुमाव गोजा गोथां गुफुर जेबो सिनाय रोङा बे बुहुमा बेखौ बियो जेबो मिथिनो रोङा जाय बेबो नुनो लुबैदोंमोन जेब्ला बियो सानसे समाव जिसु ख्रीष्टनि खाथियाव फैयो अब्ला बे गावनि फोथायनायखौ जिसुनो फोरमायदों अब्ला जिसु ख्रीष्टआ गोबां खानाफोरखौ बियो गावनि आखाइखौ दोननानै गुनु जा बुंनाय लोगो लोगो गुनु खालामदोंमोन नाथाय बे मुगायाव दिनै बियो जोंनि खानाखौ मानो बियो बै हाब्रुखौ जोमोदै मुजुनानै मानो बिनि मेगनाव दांखो आरो बेनिफ्राय बिखौ बे सिलोनाव बे फुख्रियाव मानो थांनानै सुस्रांनो थिनखो बेनि ओंथिया माना इसोरा हाखौ दादों बे हायाव बिफां लाइफां फिथाइ सामथाइ गासैबो रज'यो मानोना बे बिफांनिफ्राय बे फिथाइनिफ्राय बे बिलाइनिफ्राय बे रोदानिफ्राय बे बिगुरनिफ्राय मेडिसिन बाहायो बेफोरखौ बाहायनाय जायो मेडिसिन बेखौ थिग बिदिनो बे हाजों फुननायनि ओंथियानो जादों मानोना जोङो मुलिबो बाहायनांगौ जायो जेब्ला जोङो गोबां डक्टरनाव गोबां मुलिफोरजों बाहायनानै जेबो आसा भरसा गैयाब्लासो जोंखौ इसोराव फोथायनो थिनो डक्टर बा गिदिर अपारेशन खालामनाय समाव नोंसोरनि इसोरखौ गाबज्रिदो बिसोरबो जोनो आरो गावसोरबो गावसोरनि इसोरखौ गाबज्रिनानै गिदिर अपारेशनफोरखौ बिसोरो बिफा इसोरनिखौ गाबज्रिनानै बिसोरो अपारेशन थियेटाराव हाबो अनदायगाफोर नाथाय बिदि होननानै जोङो दिनै बे मुलिखौ नागारनांगौ बे नङा जिसु ख्रीष्टआ दिनै बे हाब्रुखौनो फुननानै बिनि थाइनि मेगनखौ बियो फुनदोंमोन आरो बेजों बे फुख्रियाव दैजों बेखौ सुस्रांफिनदोंमोन आरो बे जोनोमनि खानामाया जाय खानाया दिनै बे मेगन नुनो मोन्दों मानोना बेखौनो मिथिहोदों मानोना बिफां लाइफांनिफ्राय बानायनाय फिथाइ सामथाइनिफ्राय बानायनाय बिलाइनिफ्राय बानायनाय बिगुरनिफ्राय रोदानिफ्राय बानायनाय बे मुलिफोरखौ बाहायनो थाखाय जों बयहाबो मोन्थाय दं बाइबेला मालाबाबो मुलि बाहायनाङा डक्टरनाव थांनाङा रावखौबो बादा होआखै जों बे मुलि बाहायनाय आरो बे गासैखौबो जोंनो बे बाइबेला जोंखौ मालाबा जिसुआ बादा होआखै जेरै गोथार लुकासआ सासे डक्टरमोन बेबो सासे डक्टरमोन आरो बे डक्टरमोन आरो बे इसोरनि हाबा मावग्रा जादों जाय अनदायगाफोर लुकासआबो जिसुनि गाहाम बाथ्राखौ बे लिरदों अब्ला जोंनो मिथिनो मोनो जे डक्टरफोरनि गेजेरजों गोथारफ्राबो बै समाव मेडिसिन बाहायबोदों जोंनि जायफ्रा धोरोमनि खामानि मावग्राफोर बिसोरबो मेडिसिन बाहायदों नाथाय जिसु ख्रीष्टआ दिनै बे हाखौ
बाहायनाय मानि बे मोनसे हानिफ्राय सोमजिनाय बिफां लाइफां फिथाइ सामथाइ बेफोरनिफ्राय मोनसे मेडिसिन एबा मुलिफोरखौ बाहायनाय जायो बेखौ बाहायनो हायो बेखौ फोरमायनाय जादों बे दैजों बेसेबां ओंथिया जादों बे दैखौ बाहायनो हायो बेनिखायनो दिनै जों साननो नाङादि सोरबा बबेबा जायगायाव जोङो गावखौ गेदेर खालामनानै सोरबा बेरामिखौ मुलिफोरखौ सावगारो मुलिखौ बाहायनाङा होननानै गोबां मानसिखौ अनदायो बेखायनो अनजायगाफोर आं नोंसोरखौ बुङाखै नोंसोरो इसोरनाव आर'ज खालामोब्ला मुलिखौ जानाङा इसोरनाव फैयोब्ला नोंसोरो बे दैखौ लोंनाङा इसोरनाव फैयोब्ला बे ओंखामखौ जानाङा बे अनजायगाफोर बे बुस्थुखौ आं मालाबाबो आरो जोंनि फोरबो जिसु खृष्टआव बुङाखै जानांगौ जों गोख्रों मानसिफ्रा उखै जानानै बेबायदिनो जों इसोरनाव आर'ज खालामनो नांगौ नाथाय बै लोरबां मानसिफोर जाय बेमारजोंनो थैहां थैहां जानानै दङ बिसोरनि थाखाय जानाय आदार नांगौ बिसोरनि थाखाय दै नांगौ बिसोरनि थाखाय भिटामिन नांगौ बे सुबुंखौबो सोरबा गोरोन्थि फोरोंनानै गोबां मानसिफोरखौ बिदिनो आरो थैथावै मानसिखौबो बे गोरोन्थि फोरोंनानै बेखौबो उखै जाहोनानै गोबां मानसिफोरनि प्रेयार सेन्टारफ्राव जेरै जोङो मानसिफोर थैनायफोरखौ जों खोनायो नाथाय बे गोरोन्थि दाखालाम अनजायगाफोर बिसोग्राफोर अननानै बे गोरोन्थिखौ दामाव बे मुर्खजों रुजुयो मुर्ख मानसिफोर बायदि जों जानो नाङा